खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाइक आरो स्कुटी बायनो साननाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दिनै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानो हागोन दिनैनि नैबे सिमला बाजार हजुवायाव जेएस इन्टारप्राइज होननाय मोनसे गोदानै इलेक्ट्रिक स्कुटी आरो इलेक्ट्रिक बाइकनि मोनसे डिस्ट्रिबिउटर खुलिदो बिथांमोना नर्थ इस्टनिनो डिस्ट्रिबिउटर जानो थांगासिनो दं आं आसा खालामो जोंनि नैबे सिमला बाजारावहाय गुबुन गुबुन समफोराव गुबुन गुबुन गलाफोरा गोदान गोदान बेखेवजानायजों लोगोसे एखेबारे जायगानिथार लकेल सेंग्राफोरानो नाजानायनि गेजेरजों बिथांमोना दिनै जेएस इन्टारप्राइज मुंनि मोनसे इलेक्ट्रिक स्कुटी आरो इलेक्ट्रिक बाइकखौ डिस्ट्रिबिउटर खुलिनाया थारैनो नैबे जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थालांगोन होननानै आं सानो मानो होनोबाथाय आथिखालाव गोबां लेखा गोरों लाइमोनफोरा बायदिसिना खामानि गैयै अबस्थायाव जालांगासिनो दं दा बिनि थाखाय बिथांमोना गावसोरनो नाजानानै नैबे डिलारखौ खुलिनो हानाया जोंनि ओनसोलनि आरो बिथांमोननि थाखाय थारैनो मोनसे साबायखर होथाव आं सानो आरो बेनि गेजेरजों बिथांमोना गावखौ जिबनाव दैदेनलांनो हानायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ खमैबो 50निख्रुइबो बेवहाय बिथांमोना इमप्लयमेन्ट होगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायथिदों दा बिनिफ्रायबो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरा जाहाथे गुबुन गुबुन खामानिजों सोमोन्दो थानानै गावनि जिबनखौ एसेबाबो दैदेननायाव हेफाजाब जागोनखौ आं आसा खालामनो हायो जोङो जेएस इन्टारप्राइजनि नामावहाय मोनसे इलेक्ट्रिक स्कुटार आरो बाइकनि मोनसे श'रुम बेखेवनाय जाबाय दिनैहाय ओमफ्राय दा आङो बेनि गेजेरजों गासै बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि बिथांमोनखौ खुलुमहरनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे मेसेज होनो लुबैनाया बेनो बेनि गेजेरजों आं सानो गोरिब गुन्द्रा मानसिफोरनि थाखाय गोबां रेहाय जागोन होननानै मानोना बेवहाय थाव सोनांगौनि गोनांथि गैया आरोबाव पलुसननि गोनांथि गैया आरोबाव बेबायदिनो माने खम फैसायावनो बे गारिखौ मोननो हागोन खम फैसायाव चार्ज होनायजोंनो बे गारिखौ 70निफ्राय ओजोंहाय 250सिम सालायनो हानायनि केपासिटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसे आं मिथिहोबावनो लुबैनायानो बेनो जोंनि बर' माहारिया गिबियाव जोङो फालांगियावबो गोसो होनो नांगौ बेनिखायनो आं नैबे खाबु मोननाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानो जाय बिथांमोना फालांगि खालामनो होननानै गोसो जानानै दङ सोरबाखि बे इभि स्कुटारनि डिलारशिप बा डिस्ट्रिबिउटर लानो होननानै साननानै दङ बिथांमोनखौ आं खावलायहरनो लुबैयो आंनि मोनसे नाम्बारखौ आङो लिंकआव होनाय जागोन आरो बेवहाय कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना फैनानै आंजों रायज्लायफैनो हागोन आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव डिस्ट्रिबिउटर आरो डिलारशिप जोंनिफ्राय लानो हागोन बेखौ कम्पानिया सावरायलायनायनि गेजेरजों आंनो मोनसे गासै स्टेटखौनो सालायनो थाखाय बिबान होदों आरो बेखौ बुङो जाहैबाय चेनेल पार्टनारशिप बे कम्पानिजोंहाय आङो चेनेल पार्टनारशिप जानो हादों आरो बेवहाय दा बिथांमोना आंखौ बुंबाय थादों कम्पानियाहाय गासै नर्थ इस्टखौनो नोङो सालाय होननानै आरो बेबायदिनो नै दिनैहाय जोङो मोननो हादों सिगाङाव गंसे ट्राक दङ बेयो फैदों जाहैबाय त्रिपुरा आगरतलानिफ्राय आरो बेबायदिनो गुबुन डिस्ट्रिक्ट जोंहा धेमाजि बेनिफ्रायबो फैदों गंसे गारिखौ लांनो थाखाय गासै आसाम आरो गासै नर्थ इस्टनि थाखाय बेवहायनो स्टक जागोन आरो बेनिफ्रायनो साप्लाइया जागोन बेनिखायनो फै जोंनि हारिया गिबियाव आगोल जाफै बे डिलारशिपखौ लानो थाखाय बेखौ आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय लोगोसे मोनसे मिथिबावनो लुबैदों जेब्लानोखि बिजनेसा जोंना ग्र' जायो अब्लाना कम्पानिया आंनिसिम बुंनानै दोनखादों बेवहाय मोनसे नर्थ इस्टनि थाखाय मोनसे मेनुफेक्सारिं इउनिट खुलिनो थाखाय थांखि लादों जाहाथे बियो मोजाङै जाफुंगोन बेखौ आं मिजिं थियो बेनिखायनो जों जायफ्रा फालांगि खालामनो गोसो जादों फैनानै रायज्लायफैनो हागोन खम फैसाजोंनो नोंथांमोनहा डिलारशिप लानो हागोन खम फैसाजोंनो नोंथांमोनहा डिस्ट्रिबिउटरशिप लानो हागोन बेखौ लोगो हमखांनायनि गेजेराव आं नोंथांमोननो फोरमायनाय जागोन आंनि मिथिहोनाय बुंनांगौआ बेखिनियानो खुलुमबाय अफार हिसाबै गिबियाव जोङो नै दा साफ्रोम बायगिरिनो नङाब्लाबो जोंनिफ्राय खायसे जोङो अफार होनो सानदों बे लिमिटेड समनि थाखाय जागोन आरो सानैसो मानसिनि थाखाय जागोन बेखौ जों मोनसे सिस्टेम खालामगोन बेखौ सानैसो खाफाल गोनां मानसिनि थाखायल' जों होनाय जागोन आरो साफ्रोमबो मानसिनि थाखाय नै दा नङा खिन्थु इयुननि फैबाय थानाय समफोराव जोङो मोनफ्रोमबो गारियाव मोनसे अफार होनो थाखाय थांखि खालामदों जिहेतु बायगिरिफोरा नोंथांमोनाव इनकुवेरि खालामनो नाजागोन बे समाव नोंथांनि जानबुं नम्बरखौ होनो हागोन आं गिबियाव नाम्बार होनि 9435583817 आरो मोनसे दङ जाहैबाय 9678523717 बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो फनखौ जुदि आं हमनो हायाब्लाबो नोंथांमोनहा आंनो मेसेजनि गेजेरजों बा वाट्सएपनि गेजेरजों मिथिनो हागोन आइ एम इन्टारेस्टेड इन डिलारशिप होननानै अब्लाना 24 घन्टानि गेजेरावनो आं नोंथांमोननिसिम कल बेक खालामफिननाय जागोन नोंथांमोननि
नैबे मावख'नि एड्रेसखौ जोंनि नायगिरिफोर एबा नोंथांमोननि बायगिरिफोरनिसिम फोरमायहरनो हागोन? फोरमायनो हागोन। बे जाहैबाय जोंनि बिटिआर हालामनि बाक्सा डिस्ट्रिक्ट सिमला हुजुवा होननाय जायगायावहाय ओरैहाय बजालि डिस्ट्रिक्ट बजालिनिफ्राय साहा फैयोब्लानो भुटान रड मोनसे जोंहा टुरिजिम एरिया दङ मानास नेसनेल पार्क बे रडजों फैयोब्लानो जोंनि बेखौहाय मोननो हागोन। अपोजिट सायाव दं अपोजिट जोंनि मोखाङाव दं जाहैबाय कक्लाबारि सापागुरि केसि कलेज। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।